मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कालाइगाव बालिपारा गामिनि सीसी ब्लक लामा दरसे बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। बे लामा बेखेवनाय हाबाफारियाव हेफाजाब होफायो एम दिगन्त बरुवाया। सीसी ब्लकजों लुफुंजानाय लामाखौ फिथा हास'नानै बेखेवना होनायनि उनाव रायजो राजाफोरजों दान्दिसे सम सावरायलायो। बालिपारा गामियाव मोनसे लामा बेखेवनाय हाबाफारि लादों, नाथाय बेजों लोगोसे रायजो राजाफोरजों सावरायनाय आरो उदालगुरि जिल्लायाव गोबां हाबाफारि लानाय जादों। बेवहाय आं गासैयावबो बाहागो लागोन। गुबै बाथ्राया जाहैबाय जे 2.5 बोसोर थांनायनि उनाव गासिबो बिटिआरनि 40 समस्तियाव डेभेलपमेन्टआ समान समान जानांगौ, बेखौ लानानै जों मोनसे मास्टार प्लेन बानायगासिनो दङ आरो बिनि थाखायनो गुबुन गुबुन थाखोनि रायजो राजाफोरजों रायलायनानै मोनसे जाहाथे पलिसि लानो हायो, मोनसे डिसिसनजों थांनो हायो आरो बेवहाय प्रायरिटियाव गिबियावनो मा डेभेलपमेन्ट नांग्रोगो, रायजो राजानो लामा नांग्रोगो ना इरिगेसनाव दै नांगो ना मा नांगो, बे गासैखौबो बिजिरनो थाखाय जोंनिफ्राय मोनसे मिशन सोलिदों आरो आङो गासैबो 40 समस्तियावबो थांगोन आरो बेवहाय रायजो राजानिफ्राय खौरां लानानै डेभेलपमेन्टखौ एनसियर खालामनो थाखाय जों माखासे हाबाफारि लागोन। गोबां लामा नायगासिनो दङ सार, बै माने जिखिनि गं 10 प्रभिन्सियेल कलेजनि जानांगौ बे थाबैनो जागोन। आंथ' मिजिं थिदों जे मास मोनसेनि गेजेरावनो जानांगो। बेनि थाखाय जों नायगासिनो दङ स्टुडेन्ट एनरलमेन्ट, बिसोरनि बेसेबां प्रफेसारफ्रा माने इलिजिबल जागोन, साखरिया रेगुलार जानायनि थाखाय UGC नर्म्सआ फिलआप जागोन, बेबायदि माखासे क्राइटेरिया दङ, बेखौ जों बिजिरगासिनो दङ। बे जोबनाय लोगो लोगो जों डिक्लेयार खालामगोन। अब्लाबो टेटनि माखासे आनजादआव माने फोसावबाय, नाथाय खिन्थु बिथांमोनखौ दायो मख' खालामनायनि राहाया मा लागोन? जोंहा माखासे पस्ट दङ, भेकेन्ट पस्ट, बिनि SIU मोनाखै। जेब्ला स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय SIU खौ मोनगोन लोगो लोगो जों एपइन्टमेन्टखौ होगोन। बेनिफ्राय 6.3 क्ल'जनि दासिम कलेज गंजि कलेजनि उनाव माखासे हायार सेकेन्डारि आरो माखासे हाइ स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि प्रक्रिया बा प्रसेसखौ चिफ मिनिस्टार बिथाङा बावैसो एबसु साहित्य सभा रायलायनायाव बेखौ फोसावदों। दा बे हिसाबै जोंनिफ्राय जोङो डेटाफोरखौ थिग खालामगासिनो दङ, जाहाथे बेखौबो जों थाबैनो खालामनो हायो। गोबां स्कुला दासिमबो बायग्रेबनाय अबस्थायाव दं, बिथांमोन बेफोरनि थाखाय जोङो देग्लाय बोसोराव 500 फरायसालिखौ फोसाबनो आखायाव लादोंमोन आरो बेयो जोबसिगोन। आरो बिनि अनगायै देग्लाय जों नायदों जे बेसेबां फरायसालिया बिटिआर ओनसोलाव अखा सेरो, फरायसाफ्रा अखा हाबा क्लास खालामनो हाया, बेखौ नोजोर बोनानै गासैखौबो जों लानानै जोङो देग्लाय खमसे खम 1700 फरायसालिखौ रिपेयारिं खालामनो नागिरदों, जाहाथे 2024 मायथाइनिफ्राय रावबो फरायसाया अखा सिजानानै क्लास खालामनो गोनां जाया। जों नुबाय कालाइगाव गंसेल' गोजामसिन बर' माने बेजों हाइ स्कुल दङ, नाथाय बिनि थांनाय लामाया जोबोद गाज्रि। बेनि थाखाय मा खालामो? बेखौ जेरैखि जाया बानायनानै होगोन।